हाय लोगोफोर, आंनि इउटिउब चेनेलाव बरायबाय। आं दिनै नोंथांमोननो मोनसे गोदान साख्रिनि रादाब लानानै फैदों। नोंथांमोना बेखौ क्लास 8 पास बानो एबा प्राइमारि माने क्लास 8 आरो मेट्रिक पास बानो एप्लाइ खालामनो हागोन। बेनि सोमोन्दै नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायबानो जाबाय। बोरै मा खालामनांगौ एप्लाइ खालामनायाव, बेनि सोमोन्दै जों दिनै भिडिअ रायलायगोन। नोंथांमोना जोबजासे भिडिअखौ नायगोन होननानै आसा खालामबाय। जुदि नोंथाङा आंनि चेनेलाव गोदानबा अन्नानै आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। साबस्क्राइब खालामनो थाखाय नैबाहाय साबस्क्राइब बटन गोजा नुखागोन, बेयाव साबस्क्राइब खालाम। लोगोसे नैबे बेल आइकन फैबा बेल आइकनाव थुनानै अल होननाय मोनसे नुगोन, बेयाव क्लिक खालाम। जाहाथे आंनि गोदान साख्रिफोरनि आपडेट, स्कलारशिपनि आपडेट फैबा नोंथाङा नुनो हायो आरो एप्लाइ खालामनो हायो। बेनिखायनो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला। बेबायदिनो आं गोदान साख्रिनि आपडेट होबाय थायो। नोंथांमोना आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामबा बेफोरखौ नुनो हागोन। थ' जों दानिया भिडिअखौ जागायदिनि। बेखौ एप्लाइ खालामनो थाखाय मा नांगौ बेनि सोमोन्दै जों रायलायदिनि। नैबे साख्रिखौ हगारदों अफिस अफ दा केन्टनमेन्ट बोर्ड शिलं। बेयाव शिलंनि साख्रिया, होमबाबो जों आसामनिफ्रायबो एप्लाइ खालामनो हागोन। नै बेयाव मा एप्लाइ खालामनो थाखाय नै बेयाव साफावाला, बियो प्राइमारि पास जाबानो जागोन। एसटि नि थाखाय 6था दं। नै बिनि पस्टआ 13टा। प्राइमारि स्कुल पास जाबानो जागोन। जों एसटिफोरनि थाखाय नै 6था दङ। बैसोआ 18 बोसोरनिफ्राय 25 इयार्ससिमानो एप्लाइ खालामनो हागोन। पे स्केल नै सेलारिया बेयाव लेभेल 1 आरो नै 2आव दं जाहैबाय फिल्टार वाटार साप्लाइ, पस्टआ 1ल'। बे प्राइमारि स्कुल स्टेन्डार्ड पास उइथ ट्रेड टेस्ट पास एस फिल्टार होनाय दं। बेयो नै इउआरफोरनि थाखायल', बेयाव जोंनि एसटिनि थाखाय गैया। सुखिदाराबो नै इउआर जोंनि थाखाय गैया। आरो नै लवार डिभिजन एसिस्टेन्ट पस्ट 1, बेबो एसटिफोरनि थाखाय गैया। जुदि नोंथांमोना एप्लाइ खालामनो गोसोबा नै साफावालाखौ एप्लाइ खालामनो हागोन। बेयाव प्राइमारि पासल' नांगौ। नोंथांमोना गोसो गुदुङा एप्लाइ खालामनो हागोन। एप्लाइ खालामनो थाखाय मा नांगौ नै बे वेबसाइटआव थांनानै नोंसोरो फर्मफोरखौ डाउनलड खालामनो हागोन। बिनि मा नांगौ नै बेयाव होनाय दंखायो। एप्लिकेसन कमप्लिट इन अल एस्पेक्ट, डेट इज जेरक्स एटेस्टेड कपि अफ कास्ट सार्टिफिकेट एज प्रुफ सार्टिफिकेट फट'ग्राफ शुड बी साबमिटेड। बियो अफलाइनसो रे, खिन्थु अफलाइन नोंसोरो बेखौ दैथायहरनांगोन। नै जों एसटिफोरनि थाखाय 50 पेमेन्ट दाननानै हरनांगोन। बेखौ नै चिफ एक्जिकिउटिभ अफिसार शिलं केन्टनमेन्ट बोर्ड, बेयाव माबानांगोन, साबमिट हरनांगोन। नै कमप्लिटेड एप्लिकेसन शुड बी एड्रेस टु, नैबे होनाय दंखायो। नै बेखौ आं भिडिअनि डिसक्रिपसनाव होखागोन, नोंथांमोना नायनो हागोन आरो एप्लाइ खालामनो गोसोबा खालामनो हागोन। माना लास्ट डेट होनदों नै बे एप्लिकेसन फर आउटसाइड अफ स्टेट अफ मेघालया एन्ड आसाम, मेघालयनि आरो आसामनि बाहेरानि लास्ट डेटआ नै 2 तारिख जानुवारि 2020 आरो जों आसाम आरो मेघालयनि थाखाय बियो माबायावनो लास्ट 19 तारिख 19 नैबेयाव होनाय दंखायो। जों आसाम आरो मेघालयनि थाखाय 19 तारिख डिसेम्बरावनो लास्ट, आरो बे मेघालय आरो आसामनि बाहेरा स्टेटफोरनि थाखाय 2 तारिख जानुवारियावसो लास्ट जागोन। जुदि नोंथांमोना गोसो गुदुंबा एप्लाइ खालामनो हागोन। जुदि नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालाम आरो साबस्क्राइब खालाम। बेबायदिनो साख्रिनि आपडेट मोनबाय थागोन। आं भिडिअनि लिंकआव बे एप्लिकेसन फर्म आरो बे एडभार्टाइजमेन्टखौ होगोन। नोंथांमोना एप्लाइ खालामनो गोसोबा एप्लाइ खालामनानै हरबानो जाबाय। एप्लिकेसन फर्मा बेनो नै, नोंथांमोना बेयाव फटक मा नांगौ मोजां, बेयाव फटक नांगौ नै, आरो मबाइल नाम्बार, बेयाव नै नोंनि एड्रेसफोरखौ होना हरबानो जाबाय। आं बेखौ भिडिअनि डिसक्रिपसनाव होखागोन। जुदि नोंथांमोना माबाफोर बुजियाबा कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामनो हागोन। आरो बेखौ डाउनलड खालामग्राखैबा नोंथांमोना आंनाव कमेन्ट खालामहरनो हागोन भिडिअनि डिसक्रिपसनाव। आसा खालाम भिडिअखौ नोंथांमोना मोजां मोनदोंबा अन्नानै आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालाम आरो बेल आइकनखौबो थुनानै ला। भिडिअखौबो लाइक खालाम, जाहाथे बेबायदिनो गोदान साख्रिनि नटिफिकेसन, गोदान आपडेट फैयोबा नोंथांमोना जाहाथे नुनो हायो। एसेनोसै, थेंक इउ।